हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि एसआर ब्रह्म ब्लग चेनेलाव बयखौबो खुलुमहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव नै जों दायो गामियावहाय हुमा फुजा होनो फैदों आरो लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो हुमा फुजा नामा गामिनि हुमा फुजा Khác lại cái đường Ready?
वीडियो ना खोले